सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजसिम सरजाबफानो नागिरनायनि हेंथायै क'क्राझारनि सांग्रां नोगोरारिफोरा सोमावसारनाया दिनै सानथामसिम जाबाय। बेहाय नोंथाङाबो दिनै बाहागो लाफैदों। मा फोरमायगोन? क'क्राझार सचेतन नागरिक मन्चनि दारै आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल जों मार्चआप खालामनायनि प्रतिबादाव माने गोख्रों सोमावसारनाया जागासिनो दं। दिनैनि दिनाव आंबो बिथांमोनजों बाहागो लाफैनो हादों आरो बाहागो लाफैनानै जों बेखौनो फोरमायनो सानदों जे जिथु क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटाल, बे सिभिल हस्पिटाला जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गुबुन गुबुन जिथु डिस्पेन्सारिफोर गुबुन गुबुन ओनसोलाव ट्रिटमेन्ट खालामनानै बै ओनसोलनि डक्टरफ्रा फाथायहरनाय पेसेन्टफोरखौ नै बेवहाय रेफारेल हस्पिटाल हिसाबै बेयाव ट्रिटमेन्ट खालामनाय जायो। दा बे ट्रिटमेन्ट खालामनाय जि फेसिलिटि, बे फेसिलिटिखौ गासैबो माने नसात खालामनानै दा क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालजों सरजाबनायाव जोंहा खुद्रिनाय दङ। मानो होननानै बुङोब्ला डिस्ट्रिक्ट हस्पिटाला डिस्ट्रिक्ट हस्पिटाल हिसाबैनो थानांगौ आरो जिथु मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल, बे हस्पिटाला गावहानो निजा मोनसे इनफ्रास्ट्राक्चार आरो गावहानो स्टाफ आरो गावहानो जिथु ट्रिटमेन्ट खालामनायनि जिथु माने आगजुफोर बेहा गावहानो थाखानांगौ आरो डिस्ट्रिक्ट हस्पिटालनि गासैबो डक्टर स्टाफ आरो मेडिकेल स्टाफफोरखौ लांजोबनानै जे दिनै आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क्ल'ज डाउन खालामनो नागिरनायाव जोंहा खुद्रिनाय दङ। दा नंखायनो मेडिकेल हस्पिटाला आलदायै थाथों आरो क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटाला स्टेटासखौ मेनटेन खालामनानै एसे डिस्ट्रिक्ट रेफारेल हस्पिटाल हिसाबै थाथों। बे जाहैबाय जोंनि नागरिकफोरनि दाबि आरो बे क'क्राझार ओनसोलनि लोगोसे क'क्राझार जिल्लानि खाथि खाला थानाय गाव गावनि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट हस्पिटालनि गोजानाव थानाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेहाय ट्रिटमेन्ट लानायनि बेबस्थाखौ माने उपभग खालामगासिनो दंमोन। दा बेनिफ्राय जों गासैबो बन्सित जाबाय आरो बियो जोङो बेखौ प्रतिबाद खालामबोबाय थादों। बिटिसिनि एसेम्ब्लियावबो जों एमसिएलए हिसाबै अपोजिसन हिसाबै जोङो प्रतिबाद खालामबोदों आरो बे एसेम्ब्लियाव बिटिसि गभर्नमेन्टनि चिफ, डिपुटि चिफ आरो मेडिकेल डिपार्टमेन्टनि इएम, जिथु हेल्थ डिपार्टमेन्टनि इएम बिथांमोना जोंनो बारे बारे खोथा होदोंमोन जे क'क्राझार डिस्ट्रिक्ट सिभिल हस्पिटाला जेरै दं एरैनो थागोन आरो जों बेखौ मोजाङैनो सालायगोन आरो हस्पिटाल हिसाबै जों बेखौ लाखिबाय थागोन होननानै जि बुंनाय बाथ्रा, बे बुंनाय बाथ्राया दिनै नंखाय प्रमान जाबाय। मानो होननानै बुङोब्ला दिनै अलरेडि मोनबा डिपार्टमेन्टआ थांबाय, बिनि अपारेशन थियेटार जिथु अपारेशननि इकुइपमेन्टस बे गासिबो लांजोब्बाय। दा बेवहाय गायनि डिपार्टमेन्ट दङ। दा गायनि डिपार्टमेन्ट दं हिसाबै पेडियाट्रिक्स डिपार्टमेन्टआ दा दं, मेडिसिन माने डिपार्टमेन्टआ दङ। जेला नोङो गायनि डिपार्टमेन्ट सिजारिन खालामनायनि बेबस्थाया हस्पिटालाव जागोन, बे गासैबो डिपार्टमेन्टआ थांगोन, अब्ला बेवहाय मोनसे डिपार्टमेन्टआ थाला, अब्ला नैबे रुपनाथ ब्रह्मनि मुङाव जिथु गायसननाय जिथु हस्पिटाल, बे हस्पिटाला बहा थागोन? दा बिथांमोना जोंनो आरो मोनसे खोथा होबावदोंमोन जे रुपनाथ ब्रह्मखौ जोंनि गभर्नमेन्टआ सनमान होयो, मान होयो, खुनुदिन रुपनाथ ब्रह्मनि मानखौ जोङो हेव खालामा। रुपनाथ ब्रह्मनि नामखौ गोजों खालामनो थाखाय जोङो क'क्राझार जिथु डिस्ट्रिक्ट हस्पिटाल, बे डिस्ट्रिक्ट हस्पिटालखौ जोङो मोजाङै लाखिगोन होननानै बुंनाय बाथ्राया दिनै नंखाय प्रमान जाबाय आरो दा जोङो बेखौ प्रतिबाद खालामबाय लांबाय थागोन आरो जोङो बाखि जिथु डिपार्टमेन्ट बेनिफ्राय ट्रेन्सफार खालामलांबाय, माखासे डिपार्टमेन्टखौ लाबोफिननानै डिस्ट्रिक्ट हस्पिटालखौ आगोलनि बादि हस्पिटाल हिसाबै जाहाथे जोङो आरएनबि हस्पिटालखौ रायजो राजाफ्रा मोनफुंनो हायो, बिनि थाखाय जोंनि जिथुनाखि बिटिसि गभर्नमेन्टनि जिथु प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टनि जिथुनाखि डिरेक्टर, काउन्सिल हेड अफ द डिपार्टमेन्ट आरो जइन्ट सेक्रेटारि
बिथांमोनजों जोङो सावरायगोन आरो सावरायनानै बा बिथांमोननि जिथु मावनाय जिथु दा शिफ्टिं खालामनायनि हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो अरायबो प्रतिबाद खालामनानै थांगोन आरो जोङो नांगौ जायोब्ला बे हस्पिटालखौ रैखा खालामनायनि थाखाय दिनै बयबो माने जोंनि क'क्राझारनि राजा लामायाव ओंखारनायनि जि मोनसे सिद्धान्त लानो नागिरदों बेवहाय जोङो सचेतन नागरिक हिसाबै बे ओनसोलनि जनप्रतिनिधि हिसाबै जोंबो बे जिथु प्रतिबाद बे प्रतिबादाव पुर्ण समर्थन दं आरो जोङो पुर्ण समर्थन खालामनानै जोङो प्रतिबादाव सहाय खालामलांबाय थागोन होननानै जोङो दिनै रोखायै जोङो बयबो सिद्धान्त लालायलायबाय जों बेखौ नोंथांमोननि गेजेरजों दिनै जों फोसावबाय। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।